আমাৰ ডেপুটি কমিশনাৰ আৰু ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট অফ পুলিচ আৰু উপস্থিত মোৰ মৰমৰ আৰু শ্ৰদ্ধাৰ প্ৰাক্তন এনডিপিৰ নেতা আৰু সদস্যসকল আৰু শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, सिबिनां रायजोफोर, गिबियावनो बाहागो लाफैनायनि थाखाय बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आं मिजिंथिदों अबंलावरिनि अननायाव बयबो मोजाङैनो मोजां दङ, बयनिबो न'खराव सुख सान्थि दङ, आं बेखौ मिजिंथिदों। दा गोबाव सम जाबाय जोङो सावरायलायनो मोनाखै। माखासे हाबाफारिखौ सरकारि भाবে मावनांगौखाय जों नेनानै दङमोन। रिहेबिलिटेसननि खोथा, केस उइद्रनि खोथा, मार्टियारफोरनो माखासे एक्सग्रेसिया होनांगौनि खोथा, दा बेफोरखौ लानानै सरकारजों माखासे सावरायनाय जाबाय थादों। नाथाय कभिड-19नि थाखाय सरकारनि रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा। इक'खौ होनो नाङा, ओरैनो नर्मेल खालामनो। सरकारनि रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा, थेवबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गोरोबथायाव गावनो दङमोन हिसाबै जेरैखि जाया एनडिपिनि रिहेबिलिटेसना जाग्रोनांगौ होननानै बिथाङा गिबियावनो एनडिपिनि माखासे जि अनसुंथाइ होनांगौ बे हाबाफारिखौ मावग्रोदों आरो दासिम 4,000निख्रुइ बांसिन रिहेबिलिटेसन होनाय जाबाय। गुबुन गुबुन आफादफ्राबो रिहेबिलिटेसननि थाखाय नांगासिनो दङ। नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों जे आसाम गभर्नमेन्टआ एनडिपिखौ जेरैबायदि सनमान होदों, बेबायदि सनमान गोबाङानो मोनाखै। मैया दाख्लैयो माखासे जायफोर सारेन्डार खालामदों, बिथांमोननो 1.5 लाख 1.5 लाखल' रां होदों, नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेवहायबो स्पेसियेलि बिथाङा बिबुंथियाव एनडिपिनि खोथाखौनो रायखांफिनदों। दा बे हिसाबै जोङो आसा फारिदों थाबैनो जिखिनिया मोनाखै बिथांमोना मोनगोन। आरो मुंख्लंफोरनि थाखायबो जोंनि आखायाव 8 कौटिल' रां दङ, बेनिखायनो जों रानाखै, मानोना मुंख्लङा बिराद बुरजा जानानै दङ। थांनाय बोसोरावनो जोंनो 100 कौटि होनो गोनांमोन, नाथाय कभिडनि थाखाय गभर्नमेन्टआ होनो हायाखै। आरो जोंनिफ्राय लिस्ट बानायनायाव एनडिपि progressive, NDP R, NDP S बे मुंख्लंफोरनि लिस्ट बानायनायाव एसे सम लादों। दा बेफोरखौ लाजोबनानै एसे गोबाव जादों। दा फार्स्ट फेज लिस्टखौ जोंहा फेरेंगा बिथांनि दैदेननायाव जमा होनानै दङ। दा बेनि सायाव गभर्नमेन्टआ स्क्रुटिनि खामानिखौ जागायबाय। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बे गासैबो मोनफा मोनफा जागोन। एसे सम नांगौ जादों, मानोना थांनाय बोसोरनैयानो जथेस्थ' एबनर्मेल मोनसे सिटुवेसन थांबाय। दा बेवहाय बाहागो लाफैनायफोरनि गेजेराव बेसेया रिहेबिलिटेसन मोनाखै आङो मिथिनो लुबैदों। बेनि सिगाङावनो एनडिबि आरनि बेवहाय सोरबाफोर दङ नामा? बेसेबां दङ? अननानै दङब्ला आखाइ थिखांनांगो। एनडिबि आरनिफ्राय फैनाय। औ, आदसा, थिग दङ। एसनिफ्राय फैनाय दङ ना? एसनिफ्राय फैनाय सेंग्राफोर? आदसा, थिगानो दङ। जेरै माने माखासे जोंहा कमिउनिकेसन एसे गेप जादों आरो जों एसे गिदोंबो, माने नाम्बारा बाराद्राय जायोबा कभिडनि थाखाय प्रग्रामखौ खालामनो हानाय नङा होननानै। ओंखायनो दाख्लै जोंहा प्रग्रेसिभनि दैदेनगिरि बिथांमोना रायज्लायदोंमोन, सावरायदोंमोन। ओंखायनो जास्ट let's begin, जागायजेननाया जाथोंसै होननानै नैबे मिटिंखौ लाग्रोनाय जादों। दा बे हिसाबै दिनै जोङो बाहागो लाफैनो हाबाय। बिनि उनाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव फेब्रुवारिनि फार्स्ट उइकआवनो मिटिंखौ खालामगोन। जोङो जिल्ला मोनफ्रोमावबो रायज्लायजोबगोन आरो बिनि उनाव जोङो पलिसिफोरखौ लागोन। दा बेवहाय फैनायनि गेजेराव साबोसेसोआ रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोनाखै? अननानै गसंनाङा, गावबा गावनि जायगायावनो थानानै आखाइखौ थिखांनांगोन। जास्ट नायनो लुबैदों रिहेबिलिटेसन मोनैया। जाबाय, thank you. दा बेनि थाखाय अलरेडि लिस्टखौ गावबा गाव आफादा बानायगासिनो दङ। दा बेवहाय माखासे कमप्लिकेटेड सिटुवेसन फैयो। बे लिस्ट बानायनाय मानाय, पुलिस, एसपि, आइजिपि सब स्क्रुटिनि खालामलायनायाव। दा बियो लासै लासै जालांजोबगोन होननानै आं मिजिंथिदों। थांनाय 27 थारिखआव आङो चिफ मिनिस्टारखौ बुंदों, जिखिनिया थालांबाय बिथांमोननो थाबैनो होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै। दा खोथाया जाबाय, रिहेबिलिटेसनाबो जाबाय थागोन। साख्रिया जेला जेला ओंखारगोन, बेवहाय जोङो एकोमोडेट खालामनो नाजालांबाय थागोन। नाथाय गोबाङानो दङ जायफ्रा बैसो बारबाय, बिसोरो साख्रि मोननाय नङा। आरो गोबाङानो थागोन जे जायफोर माबा मोनसे कुवालिफिकेसन नांगौबा, बे कुवालिफिकेसनखौ, सोलोंथाइखौ बेहा गैयाबो जानो हानाय। दा बेबायदि जोंहा गोबां अनजिमा ओंखारगोन। दा फारसेथिं जोंहा रायजोफोरनि गेजेरावबो गोबां लाइमोनफोर दङ जायफोर साख्रि बाख्रि गैजाया। आरो गुबुन फारसेथिं एनडिएफबिनि माखासे बिबानगिरिफोर, बारग' बिबानगिरिफोर एबा केदारफोर दङ जायफोरानोखि साख्रि बाख्रि एबा खुनु सुबिदा गैया। दा बिथांमोननि जि जिउ खुंनाय, जोङो दिनै रायज्लायनो बिनि थाखायनो आं रायज्लायनायनि प्रपजेलखौ होदों। मानोना जोंनियाव दाबो बै बिएसि गोरोबथा जानाय हाजार, फ्राय हाजार जोंनि बै समनि मावथिफोर, भलेन्टियार फर्सफोर, बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै 1993नि। आरो बिथांमोना गोबां प्रब्लेमाव गोलैनानै दङ। बिथांमोना जोंजों रायज्लायबाय थायो। इभेन बिएलटि निनो माखासे मानसिफ्रा रिहेबिलिटेसनखौ मोनाखै। दा बिथांमोनाबो सोलिनो जोबोद उसुबिदा जायो। दा बेफोर खोथाफोरखौ जोङो नुबोबाय थादों सोमावसारनायनि समाव। दा बिनिखायनो एनडिएफबिनि गोरोबथा खालामनायफ्राबो उनाव जाहाथे बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनाङा, दा बेनि थाखाय जों थाबैनो दानो मेटारखौ जोङो टेकआप खालामनो नागिरदों। आरो बेनि थाखायनो दिनै बेवहाय डिसि, एसपि, जोंहा स्किल डिपार्टमेन्टनि इएम उइलसन हासदा आरो एनडिएफबिनिनो बारग' दैदेनगिरि बिथां रनजित, बिथां सायखं, बिथां गासैबो जों ज' फैदों। आरो जोंनि सेक्रेटारि, बिटिसि नि सासे सेक्रेटारि आङो बेवहाय लाबोदों, नरेन बसुमतारी। आरो बिथांमोना पिएनआरडि खौ नायगासिनो दङ आरो एग्रिकालसार। दा बेवहाय जोङो थिग खालामनो सानदों जे जोंहा क'क्राझाराव जिखिनि बारग' एनडिएफबि दङ, बिथांमोननि गेजेराव सोर मा खामानि मावनो लुबैयो। खामानिखौथ' मावखाथारनांगोन, जिबाबो मावनांगोन, बिजनेसबाबो मावनांगोन, थिखाबाबो मावनांगोन, दाउ अमा फिसिनायबाबो मावनांगोन, माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनांगोन। आरो गाबोन समफोर जेला साख्रि ओंखारगोन, सोरबा साख्रि मोनबाय, साख्रियाव ब्लड थांबाय। नाथाय साख्रि मोनसान्दै बा साख्रि मोना समाव बा साख्रिखौ माबा जाहोनाव मोनदियानो, रिजेक्ट जाबाय, संसारखौथ' सालायनांगोन, न'खरखौथ' सामलायनांगोन। दा नैफोरबायदि सिटुवेसनाव जोङो खामानि मावनो थाखाय माखासे स्कप जोंहा दङ, गोबां स्कप दङ जोंहा। दा बै स्कपफोरखौ दिनै Government of Assam, Government of India आरो बिटिआर गभर्नमेन्ट लोगो नांनानै जोङो बोरैहाय प्रायरिटियाव सोर मा मावनो गोसो, बेखौ बोरैहाय जोङो मदद खालामनो हायो, बिनि मोनसे मेपिं खालामनांगोन। आरो बेखौ लानानै आङो फंबाय बिलिरथि आरो बिसोरनि माखासे टिम, बिसोरजों आं रायज्लायबाय थादोंमोन जे जोङो अलरेडि बेखौ स्टार्ट खालामनांगोन। आसाम गभर्नमेन्टनि एसआइआरडि निफ्राय लानानै, आइआइ निफ्राय लानानै गोबां फसंथान दङ, बिथांमोना मदद खालामनो थाखाय रेडि जानानै दङ। जोंनियावबो गोबां बेंकफोर दङ, नाबार्डफोर दङ, बिसोरबो हेल्प खालामनो हायो। दा बिनि थाखायनो जोङो समखौ बारहोआलासिनो जे थाबैनो जों खामानिखौ स्टार्ट खालामोबा जोङो थाबैनो रिटार्नखौ मोनगोन एबा जोङो इनकामखौ मोनगोन। गुबुन फारसेथिं जायफ्रा एसे एनै रां मोनबाय, बे रांनि गेजेराव खावसेखौ बाहायनानै खावसेखौ जुदि जोङो साब्रै साबा, सयजन सातजन लोगो नांनानै ज' खालामोबा, हारसिङै आङो 2 लाख थाखा मोनगोन दङ आंनियाव, खिन्थु 10 जनजों लोगो नाङोबा जोंहा 20 लाख थाखा जायो। 20 लाख थाखाखौ जुदि जों ज' खालामोबा गभर्नमेन्टनिफ्राय जों आरो 20 लाख थाखा मोननायाव गोरलै जायो। माने 40 लाख थाखा जोङो बुथुमनो हायो। 40 लाख थाखा बुथुमोबा जों जुदि दाउ फार्म बानायोबा बिराद गिदिर दाउ फार्म जागोन बियो। अमा फार्म बानायोबाबो बिराद गिदिर अमा फार्म जागोन। माबा मोनसे बेम्ब' इन्डास्ट्रि, औवानि इन्डास्ट्रि बानायोबा बेबो गिदिरानो जागोन। दा बेबायदि माखासे प्रजेक्टआ दिनै गभर्नमेन्टआव एनि टाइम थायो, स्टार्टआप प्रग्राम। दा बिनि थाखाय नाथाय जोङो टिम बानायनांगोन। हाग्रायाव थानाय समाव, आन्दलन खालामनाय समाव हारिनि थाखाय जोङो थैथां नांबाय, थैनाय थांनायखौ जोङो गोसोआव लाखियाखिसै। जेरैखि जाया हारिनि थाखाय दावगानांगौ। दिनै मोजां खोथा जे मोनसे गोरोबथा जाबाय, मोजाङैनो मोजां जिउखौ लानानै न'आव फैनो हाबाय, बिमा बिफा बिब' बिनानाव थानो हाबाय। नाथाय जोंनि दायथ'आ जोबाखै। दाख्लै बावै जों हारिनि थाखाय दायथ' लादोंमोन, दिनै जोङो समाजनि थाखाय, फेमिलिनि थाखाय जों बयबो दायथ'खौ लानांगोन। दा दायथ' लानोब्ला बोरै लानो? आखाइ गोजायैथ' दायथ' लानो हाया। दायथ' लानांगौबा जोङो गथ'फोरखौ फरायनो हानाय। न'नि मानसिफोरखौ नायनो हानाय जोंनि आखायाव माबा नङा माबा खाबु फैनांगोन। आरो बेफोर खामानिखौ मावनो थाखाय एमए बिए पास जानांगौ बिदि नङा। दिनै गोबां खामानि मावग्रा मानसिफ्रा, जायफोरनिखि इन्डास्ट्रि खुलिदों, मोजां मोजां एन्टारप्रिनार जादों, बिजनेस मावदों, बै मानसिफ्रा बयबो एमए बिए पास जानाय मानसिफोर नङा। बिसोरो लेखा रोङै मानसियानो बारा। दाख्लै बावै टेक्सटाइल इन्डास्ट्रि नायनो थांदोंमोन जोङो सुराटआव। दा बेवहाय सासे थाखोथाम फरायनायल', क्लास थ्रिल' फरायनाय सासे मानसिया, बेहा डायमन्डनि हिरानि इन्डास्ट्रि दङ, जायनिखि माने फ्राय 25 बोसोरसो मावनानै 25-30 बोसोराव 11,000 कर'रनि बिगोमा जादों बेयो। दा बे मानसिया 31 थारिखआव जोंनियाव फैगोन। जोंखौ बिथाङा गोबां बिथिङाव मदद खालामनो नागिरदों। दा सासे थाखोथाम फरायनाय, ক্লাছ থ্ৰী পঢ়া এজন মানুহ মানে 11,000 কৰ'ৰৰ মালিক হৈছে, হীৰা ইণ্ডাষ্ট্ৰী, ক্লাছ থ্ৰী পঢ়া। আৰু সিদিনা প্ৰাইম মিনিষ্টাৰে পদ্মশ্ৰী এৱাৰ্ড তেখেতক ঘোষণা কৰিছে। অহা 30 তাৰিখ, 31 তাৰিখত তেখেতে আমাৰ তাত অহা কথা। আমাক বহুত দিশত সহায় কৰিব বিচাৰিছে। বড়োলেণ্ডৰ আমাৰ মানুহবিলাকক, আমাৰ প্ৰাক্তন এনডিপি কেডাৰসকলক বিভিন্ন আঁচনিৰ দ্বাৰা তেখেতে আমাক সহায় কৰিব বিচাৰিছে। তেনেকুৱা বহুত মানুহ আছে আমাৰ যে যোনে আমাক সহায় কৰিব বিচাৰিছে। दा बेनिखायनो दिनै जोंहा डिसिआबो स्किल मिसनाव, स्किल आसामनि आसाम स्किल मिसनाव खामानि मावदोंमोन। एसपिआबो गावबो इन्जिनियार ग्रेजुवेट, बिथाङाबो इन्जिनियार फरायना फैनाय। दा जों बयबो माबा नङा माबा बयबो दायित्थ' लालायलायनो हायो। नाथाय जोंहा मोनसे गेप जालाङोबा बियो उनाव रावहाबो लाब जानाय नङा। जोङो सासेया सासेखौ दुसिलायनो हागोन, नाथाय लाबा रावहाबो जानाय नङा। दा नंखायनो दानि जि गभर्नमेन्ट, जि गभर्नमेन्टआनोखि मोनसे सोमावसारनायजों फैनाय आरो बे गभर्नमेन्टआव थानाय गासैबो मानसिफ्राबो मोनसे मोनसे खस्थ' खालामनानै सोमावसारनाय बाथ्राफोरखौ मिथिजोबनाय। दा सिगां जि गोरोन्थि जादों जादों, नैबे समाव गोदान मोनसे गोरोन्थि जानायखौ जोङो लुबैयाखै। दा ओंखायनो थाबैनो जोङो जोंनि जिखिनि जोंहा बेवहाय सेंग्राफोर दङ, बिनि गेजेराव मोनसे मेपिं जागोन। मेपिंआ जाहैबाय सोर मा मावनो गोसो, जाय जि मावनो गोसो, जों बे लाइनावनो ट्रेनिंखौबो खालामगोन। आरो फाइनान्सियेल जिफोर लिंकेज, बेंकनिफ्राय लन मोननांगौ, ट्रेनिं मोननांगौ, साबसिडि मोननांगौ, जि जि मोननांगौ, बेखौ जोङो लिंकखौ खालामनानै जोङो मा खालामगोन, बेबस्थाखौ खालामनाय जागोन। आरो बेखौ जोङो क'क्राझारनिफ्रायनो जागायबाय आरो नैबे फेब्रुवारि दाननिफ्रायनो जोङो खामानिखौ सुरु खालामगोन। आरो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो खमसे खम साबानिफ्राय 10 जन बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे मोनसे टिम दानानै होनाय जागोन नैबे खामानिखौ मावनो थाखाय। बेवहाय एसनिबो थागोन, पिनिबो थागोन, आरनिबो थागोन। दैदेनगिरिफ्रा ज' थानानै जाहाथे बयखौबो नायलायलायनो हायो। दा बेखौ आङो खावलायबाय जे दिनैनि समाव गोबां स्कप दङ। जोङो पिक मिसन लादो। पिक मिसनाव जोंहा अमा फिसिनायाव गोबां खामानि मावनो हायो। जोंनियाव सानसेयाव जुदि 1.5 लाख, 2 लाख किल' अमा नांगौबा प्रडाक्सनानो गैया। दा बे हिसाबै जोङो अमायाव गोबां खामानि मावनो हायो। बिनिफ्राय इन्डास्ट्रि, औवानि गोबां इन्डास्ट्रि, औवानिफ्राय धुप खाथि बानायनाय, माबा बानायनाय, बेफोरजोंनो मानसिफ्रा कर'र कर'र खामायगासिनो दङ। आरो बारा गिदिर नङा इन्डास्ट्रि मेसिना, खोब बारा दामनि मेसिन नङा, 90,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाखनि मेसिन। बेजों न'आव माने साब्रै मानसि लाखिना दोनबाय, मेसिना सालायबाय थाबाय, औवाया माने ओंखारबाय थाबाय, ट्राकआव जाबनानै हरबाय। बेयो माने इभेन एक्सपर्ट जायो, बाहेराव थाङो। धुप बानायनाय माने धुप खाथिफ्रा बाहेराव एक्सपर्ट जायो। दा गोबां मानसिफोर आंजों रायज्लायनो फैबाय थादों, आं बिसोरखौ लाखिबाय थादों। बिनिफ्राय बोरमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, गोबां माने स्कपफोर फैदों। आरो टेक्सटाइल इन्डास्ट्रियाव, टेक्सटाइल माने हेन्दलुम आरो टेक्सटाइला आइजोफोरनिल' नङा। बेखौ आजि माने आं सुराटआवथ' नायबाय, बेवहाय माने बांसिन हौवाफ्रानो खालामो। मेसिननि टेक्सटाइल इन्डास्ट्रिया बिथांमोननिया गासैबो मेसिननि गोजा। मोनसे मोनसे मेसिना 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाखआव माने पावार लुम मेसिनखौ मोनो। दा बेवहाय सासे मानसियानो सानसेयाव जुदि गांब्रै, 10 खान, 20 खान जि बरननो हायोबा, जि गांसे जिनि दामा 1000 थाखा, बियो माने गोबां फैसा खामायनो हायो। आरो बेखौ एरिया वाइजाव सासे नङा, 100 जना जुदि हेन्दलुमखौ खालामोब्ला जोङो बेजों दावगानो हायो। आरो इन्दि जि नैबे इन्डिया एरिया बे जोंनियावल' एसियाव मोजां जायो। पुरा एसिया हादोरमायावनो जोंनियावल' मोजां जायो, गुबुनाव जाया बेयो। ओंखायनो देग्लाय बोसोराव जोङो 80 लाख केसेरु होनना बुङो, बै मोनसे एम्फौआ जाग्रा बिफां नङा दङ नङा, बेखौ जोङो 80 लाख गायनो नागिरदों। आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों जोङो 50 लाख माने फुलिनि बिफां फुलिनि नार्सारि बानायनो नागिरदों। आरो सेरिकालसारजों जोङो 30 लाख, मोननैजों 80 लाख, माने बोसोरसेनि उनाव। 80 लाख बिफां जों गायनो हायोबा जोङो गोबां मानसियानो एम्फौ फिसिनो हागोन। आरो बे एम्फौ फिसिनाया आइजोफोरनिल' नङा, जोंहा हौवाफ्राबो फिसिनो हागोन, मानोना जोंनो फैसा नांगोन। दिनै सुवालकुसियावबो गोबां हौवाफ्रा हेन्दलुम इन्डास्ट्रियाव खामानि मावो। दा नैफोरबायदि मावनो हानाय जिनिसफोरखौ सायख'नानै जोङो थाबैनो मोनसे जोंनियाव मोनसे रेभलुसन लाबोनो नागिरदों। आसाम गभर्नमेन्टआबो बेखौ लुबैदों, जोंबो लुबैदों, जाहाथे जोंनि मानसिफोरनि आखायाव थाबनो थाखाया फैनो हायो। थाखा फैनांगौबा जों खामानि मावनांगोन आरो खामानि मावोबानो थाखा मोनगोन। दा नैबे मोननै जिनिसजों लिंक दोङो। जोङो सानसे, जोंहा सानसे नङा, साननै नङा, बोसोरसे बोसोरनै गाहाम समा ओरैनो थाङो। बेखिनि समाव जि मावा मानो, दिनै ड्रेगन फ्रुइट, ड्रेगन उदालगुरियाव ड्रेगन फ्रुइट गायदों। ड्रेगन फ्रुइटआ बिराद साहिदा दङ। फुड प्रसेसिं इन्डास्ट्रिया जोंनियाव फैनो नागिरदों। दा जोंनियावबो मोनब्रै जायगायाव जों इन्डास्ट्रि प्रप'ज खालामदों। साख्रिखौ मोना नङा मोनगोन। क'क्राझाराव जोंहा रेल कच फेक्ट'रिया थाबैनो जासिगोन। सार्भे तारभे जाजोब्बाय, दिल्लीयाव थांबाय। बे फैयोबा जोंहा थाबैनो जागोन। एचपिसिएल आव जोङो माखासे मानसिया साखरि मोनगोन। एचपिसिएल नि मोनसे इन्डास्ट्रि जानो थांगासिनो दङ। बेबायदि साख्रिखौ माखासेया मोना नङा मोनगोन आरो गुबुन गुबुन कुवालिफिकेसननि थाखाय मोनगोन। नाथाय दायो गोबाङानो स्किल मानसि नागिरो, जायफोर स्किलखा। दा बे स्किलनि थाखाय जों रावबो लाजिनाङा, बैसोनि खोथा गैया। गोबाङानो कम्पिउटार सोलोंनांगौ, स्किलखौ सोलोंनांगौ आरो गावबा गावनि जिउ दानायनि थाखाय बयबो मेन्टेलि रेडि जानांगौ। दा बेवहाय हौवासा हिनजावसा होननाय खोथा नङा। दा नंखायनो आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। आं जास्ट बिगिनिं हिसाबै बेखिनिखौ बुंबाय आरो दिनै जास्ट बिगिनिंल'। बिनि उनाव जोंहा एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा मोनसे फरमेट राननानै सोर मा मावनो गोसो बेखौ जुदायै माने माबा खालामगोन, मा होनो, सार्भे खालामगोन। सार्भे खालामनायनि उनाव एकर्डिंलि जाय जि मावनो गोसो बेखौ एकर्डिंलि मोनसे मोनसे ग्रुप बानायनानै जोङो जुदा जुदा ट्रेनिं होनाय, लिंकेज खालामनाय, गासैखौबो खालामनाय जागोन। आङो बेखिनि खोथाखौ बुंबाय। दा बेवहाय आं खावलायदों, जोंनि इएमफ्राबो बुंगोन आरो जोंहा ডিসিয়াবো बुंगोन। এसे এसे বয়বো শর্ট শর্ট সবে ক'ব যে আমাৰ মূল উদ্দেশ্যটো হৈছে যিখিনিয়ে চাকৰি পাব পাব, যিখিনিয়ে মানে বেলেগ কাম কৰিবলৈ পাৰিব পাৰিব, যিখিনিয়ে ৰৈ যাব তেখেতসকলৰ ফেমিলিটো এটা ডিগনিটি, মান সন্মান লৈ ভালকে যাতে জীয়াই থাকিব পাৰে। ইয়াৰ কাৰণে আমাৰ তাত ইমান সুবিধা আছে, এই সুবিধাখিনি অতি শীঘ্ৰে দিব লাগে। মই আগতে এছ পি ডাঙৰীয়াৰ আগত অলপ আগতে কথা পাতিছো যে আমি যদি 25জন 25জন মানুহ ভাগাই লওঁ কাম কৰাৰ কাৰণে, মোৰ লগত 25জন থাকিব, ডি চিৰ লগত 25জন থাকিব, এছ পিৰ লগত 25জন, মানে আমাৰ ই এমৰ লগত, এম চি এলৰ চবে যদি আমি দায়িত্ব লওঁ, ট্ৰেইনিং শ্ৰেইনিং লিংকেজ বিলাক কৰি দিয়াৰ কাৰণে অতি শীঘ্ৰে কম দিনৰ ভিতৰতে চবেই এবজৰ্ব হৈ যাব আৰু চবৰ হাততো পইচা আহিব। তেতিয়া ফেমিলিটো ভালকে চলিব, চব কাম ভালকে চলিব। তো এইখিনি কাম কৰিব লাগে আৰু কি কি চৰকাৰী সুবিধা আছে সেইটো আমাৰ সকলো অলপ অলপ ক'ব পাৰিব। তো মই দীঘলীয়া ক'ব বিচৰা নাই, आं बारा गोलाव बुंनो सानाखै जे जोङो रायलायनाया कन्टिनिउ जालांबाय थासिगोन, ट्रेनिंफोरखौ जों कन्टिनिउ खालामलांबाय थागोन। दा बेवहाय खालि मोनसे पजिटिभ माइन्ड लानानै जाहाथे बयबो दावगाबोयो, आं बेखौ खावलायबाय। दिनै क'क्राझाराव आसामनि हेल्थ डिपार्टमेन्टनि अफिसारफोरा गासैबो फैनानै दङ। जोंहा माखासे पिएससि, सिएससि, डाक्टार नांगौ, मा नांगौ, बिनि रायलायनाया सोलिगासिनो दङ। दा बेखौ आं गारनानै फैदों। दा बिथांमोनाबो सम गैया, दिनैनि समखौनो होदों। दा नंखायनो आं बेवहाय बाहागो लाहैफिनगोन। नाथाय जोंनि नरेन बसुमतारी सेक्रेटारि, इएम बिथांमोना जोबजासे थागोन। दा बेवहाय जोङो सावरायनायखौ कन्टिनिउ खालामनांगोन। दिनै बिगिनिंल', बिनि उनाव जोङो कुइकलि माने उइदिन मार्च जोङो गासैबो खामानिखौ कमप्लिट खालामनानै नेक्स्ट आसाम गभर्नमेन्टनि बाजेट सेसननि सिगां सिगां जोङो गासैखौबो रेडि खालामनानै बाजेट सेसननि उननिफ्रायनो जाहाथे जोङो खामानिखौ मावनो हायो। आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो जोबोद पजिटिभ। जायखिजाया खामानि जोंसो होनो हायाखै प्रपजेलफोरखौ। जोङो नोंथांमोनजों रायज्लायनानै गाबोन प्रपजेलखौ बानायना होनाय लोगो लोगोनो भारत सरकारा बे प्रपजेलखौ पास खालामनो थाखाय रेडि जाना दङ, जि स्किलनि थाखायनो जाया मानो, जि ट्रेनिंनि जाया थाखायनो जाया मानो। আৰু বৰ্ডাৰ এৰিয়া ডেভেলপমেণ্টনিবো প্ৰজেক্ট আহে আমাৰ তাত নহয়। তো যি কি নহওক, এটা স্কিমত আমি এবজৰ্ব কৰিব পাৰোঁ। মই এইখিনি কথাই ক'লো, ধন্যবাদ জনাইছো। আৰু সকলো যাতে এটা পজিটিভ মাইণ্ড লৈ আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ, মই এইখিনি কথা কৈ মই বক্তব্য সামৰিছো। ধন্যবাদ।